बे बुहुमाव फैबाय एबा सारि जाफैबाय जे बे बुहुमाव सासे बासायगिरि बियो जोनोम जाफैदों एबा बियो फैदों बियो जाहैबाय जिसु ख्रिस्ट जोङो बेनि सोमोन्दैहाय जोङो मैया हरावबो जोङो सोलोंखादोंमोन दा बे जिसु ख्रिस्ट बादि सासे बासायगिरि हिसाबैहाय सारि जाफैदोंमोन बिनि गिबिथि खबरा रादाबा बै समनि फोथाराव मोसौ गुमनानै थानाय लावखारफोरनि सिगाङाव बे रादाबा थांजेनदोंमोन बे रादाबा बेबायदिमोन लुकासनि 2 अयदा 10 निफ्राय 11 पदआव जोङो बेखौ नायनि बे रादाबा बेबायदिमोन आन्थाय आरख'आ बिसोरखौ होनबाय नोंसोरो दागि आङो नोंसोरनो गेदेर रंजानायनि गाहाम खबरखौ खोन्थादों बे रंजानाया हादरनि मानसिफोर मानिनि जागोन मानोना दिनै नोंसोरनि लागै बासायग्राया दाबिदनि नोगोराव सारि जाबाय बियो ख्रिस्ट फोरबो जेब्लानाखि लावखारफ्रा लांदां फादां बेबायदिनो मोसौ गुमनानैहाय बिसोर मोनसे जायगायाव दं लावखार होननानै बुङोब्ला जोङो दानि लावखारफोरखौ मिथिगौ जेब्ला बिसोरो साननि समाव गावसोरनि मोसौखौहाय गुमहैयो अब्ला बिसोरो उदै बुंहोनानैहाय मोनाब्ला बिसोरो न'आवहाय दुगैयो नाथाय जोङो बेयाव नुनो मोनदों बै समनि लावखारफ्रा बिसोरो जेरावनो मोनायो मोनसे फोथाराव बिसोरो मोसौखौ गुमनायनि उनाव जेरावनो मोनायो बेयावनो लांदां फादां बेबायदि जायगायाव बिसोरो थादलाबायो दा बिसोरो जेब्ला मोनाबिलि समाव गावसोरनि मोसौफोरखौ नेबाय थादोंमोन बे समावहाय आरख'आ हरखाबै लावखारफोरजों नुजाफैदों जिबनाव लावखारफोरनि सिगाङाव माब्लाबाबो बेबायदि जाथाया जाफेराखैमोनखाय लावखारफ्रा हाबाब मा जाथाय जाखो बेलाय आरख'खौ मोगा-मोगि जानानैहाय सोरगोदूतखौ मोगा-मोगि जानानैहाय बिसोरो गिख्रंदोंमोन बिसोरो गिदोंमोन गोसोआव मोनसे गोसोम साननाय बेबायदि गिख्रंनाय लावखारफ्रा जादों नाथाय गुबै उद्देश्यआ बेसो जे बै व्यक्तिया आरख'आ दिनैहाय गिख्रंनाय एबा सिगिनायनि रादाबखौ आरख'आ लाबोआखैमोन मोनसे गोजोनथाव खौरां मोनसे रंजाथाव खबर बेखौसो लावखारफोरनो होफैनाय जादोंमोन बेनिखायनो बुंदों नोंसोरो गिनो नाङा आं नोंसोरखौ सिगिग्लुंनो नोंसोरखौ सिथारनो थाखाय आङो फैयाखै बेबायदि होननाय जादों आङो नोंसोरनो मोनसे मोजां खबरसो लानानै फैदों मानोना नोंसोरो दागि आं नोंसोरनो रंजानायनि गाहाम खबरखौसो खोन्थानो थाखाय नोंसिनिसिम फैदों मानोना बासायग्राया दिनै दाबिदनि नोगोराव सारि जाबाय बे खोथाखौहाय आरख'आ लावखारफोरनो खोन्थादोंमोन बे रंजानायनि खबरा हादराव थानाय गासैबो रोखोमनि मानसिफोरनि थाखाय जागोन बे हादराव जेखि जा मानसिफोर थाया मानो धोनि गोरिब लेंग्रा बबा दंनाय गैयै गासैबो थाखोनि मानसिफोरनि थाखाय बे रंजानायनि खबरा जागोन होननानैहाय बुंनाय जादों दिनै नोंसोरनि थाखाय बासायग्राया दाबिदनि नोगोराव सारि जाबाय मा रंजानायनि खबर जाखो बियो बेनो जाहैबाय जे बासाय जानायनि मोनसे रंजानायनि खबर एग्जाम्पल हिसाबै जोङो हमनानै लानि सासे बोसोरला खाला बियो जिउ जोबजासिम जोबथेसालियाव जोबजानाय मानसिया जेब्ला सासे मानसिया थांनानै नोङो दिनैनिफ्राय उदां जासिगोन आं नोंखौ हगारनानै हरसिगोन होननानै जुदि बुङोब्ला बे व्यक्तिहा बेसेबां रंजानाय जागोन हद्रक जोंबो दिनै बे बुहुमाव थानाय गासैबो मानसिफ्रा पापनि बन्दियाव दंमोन नाथाय बे पापनि बन्दिनिफ्राय नोंसोरखौ हगारनाय जासिगोन नैबे खबरखौसो दिनै जिसु ख्रिस्टनि जोनोम जानायनि रादाबखौहाय लानानै आरख'आ खोन्थाफैदोंमोन दा जोङो नायनि सिगां आङो सारमनाव थांनायनि सिगां बे आउटलाइनाव थांनायनि सिगां आङो ख्रिस्टमासआ मा बेनि सोमोन्दै एसे बुंग्रोनो आङो सानदों जोङो मिथिगौ ख्रिस्टमास होननानै बुङोब्ला बुहुमावहाय गोबां मानसिफ्रा गुबुन गुबुन रोखोमैहाय बुजियो जोंनि मानसिफ्राबो गुबुन गुबुन रोखोमै स्टाडि खालामो आरो खोमसियाव थानाय जायफ्रा ख्रिस्टखौ मिथिया बिसोरबो गुबुन
गुबुन रोखोमै ख्रिस्टमासखौहाय बिसोरो स्टाडि खालामो। सोरबा बुंगोन ख्रिस्टमासआ मोनसे फेस्टिभेल नङाब्लाबो सेलेब्रेसन, थारमाने बेयो मोनसे फोरबो। नाथाय जोंनि बाइबेला मा बुंदों? ख्रिस्टमास जायखौ जोङो बर'दिन होननानै बुङो, बेयो जाहैबाय बर'दिना मोनसे जारिमिनारि जाथाय, बियो हिस्टरिकेल इभेन्ट। बर'दिना मोनसे जारिमिनारि जाथाय। बर'दिना माखौ बुङो? जिसु ख्रिस्टनि सारि जानाय समखौनो, जिसु ख्रिस्टनि बार्थ डेट, बेबायदि जोनोम जानाय सानखौनो बर'दिन होननानै बुङो। दा बर'दिनानो जिसु ख्रिस्टनि जोनोम जानायानो दिनै बर'दिन। आरो बर'दिना मोनसे जारिमिनारि बियो जाथाय। बर'दिना जारिमिनजों लोब्बा दङ। आरो जारिमिना माखौ बुंनाय जायो? जारिमिना जाहैबाय मोनसे जानानै थांनाय जाथायनि सायाव नायबिजिरनाय आरो बिनि सोमोन्दै फरायसंनायखौनो जारिमिन होननानै बुंनाय जायो। जारिमिना मोननै रोखोमनि दङ। मोनसेया जाहैबाय जायखौ जोङो बुङो जारिमिन, आरो मोनसेया बुङो जाहैबाय मानसिफोरनि खुगा खुगा सोलिबोनाय, बेयो सल'बाथा जारिमिन। दा बे सल'बाथा जारिमिनखौ जोङो जारिमिन होननानैहाय गनायना लानो हानाय जाया। जारिमिनाव गासैबो रोखा रोखा बेवहाय माखासे साखिफोरखौ एबा माखासे प्रुफ फोरमानफोरखौ मोननो हायो, बेखौसो जारिमिन होननानै बुंनाय जायो। दा जिसु ख्रिस्टआबो सासे बियो जारिमिननि व्यक्ति। जिसु ख्रिस्टआबो सासे बियो जारिमिनजों सोमोन्दो गोनां बियो व्यक्ति। जिसु ख्रिस्टनि जोनोम जानाय बे सानाबो मोनसे जारिमिनारि बियो जाथाय। दा बेनिखायनो जोङो जिसु ख्रिस्टनि जे जोनोम जानाय बेखौहाय जोङो रावबो नंखाय बुंनो हाया। मानोना जोङो मिथिगौ, जारिमिन हिसाबै जेब्ला नायो, जिसु ख्रिस्टआ हेरड राजाया जेब्ला रायजो सासन खालामदोंमोन, बे समावनो जिसु ख्रिस्टआ सारि जाफैदोंमोन। जेब्ला हेरड राजाया गावनि रायजोखौ सासन खालामबाय थादोंमोन, बे समावनो हेरडनि रायजो सासन खालामनाय समाव जिसु ख्रिस्टआ सारि जाफैदोंमोन। बे मोनसे प्रुफ। आरो बेजों लोगोसे नैथियाव बै एखे समावनो आगस्ट कैसर होननाय सासे व्यक्तिया रमान हादराव थानाय रम रायजोआव थानाय गासैबो मानसिफोरनि संख्या लानो थाखाय, सेन्सास खालामनो थाखाय हुकुम होनाय बे समाव जिसु ख्रिस्टआ सारि जाफैदोंमोन। बिनि नामा मामोन? आगस्ट कैसर होननाय सासे व्यक्तिमोन बियो। बे गावनि रायजोआव जेसेबांनाखि मानसिफोर दङ, बिनि सेन्सासखौ साननो थाखाय बियो हुकुम होदोंमोन। आरो बेबायदिनो जिउग्राफिकेलि हिसाबैहाय, बुहुमसुवारि हिसाबैहाय जेब्ला जोङो नायो जे जिसु ख्रिस्टआ सासे जारिमिननि व्यक्ति, बियो बबे जायगायाव जोनोम जादोंमोन होननानै बुङोब्ला बेथलेहेम होननाय मोनसे फिसा नोगोर एबा गामियाव बियो जोनोम जाफैदोंमोन। बेबो मोनसे प्रुफ। बेखौ जोङो नंखाय होननो हाया। आरो बे बेथलेहेम नोगोरा, बेथलेहेम हादरा, बेयो जिउग्राफिकेलि जुदि नायोब्ला बियो जोंनि हादरमायाव बियो दङ। बुहुमाव गासै 7था हादरमाफोर दङ। जोंनि एसियाखौ लाफानानै इउरप आरो आफ्रिका, आमेरिका, अस्ट्रेलिया, बेबायदि 7था हादरमाफोर दङ। बे 7था हादरमाफोरनि गेजेराव जोङो दायो एसिया हादरमायावहाय दङ। दा नैबे जिसु ख्रिस्टनि जोनोम जानाय लकेसन हिसाबै बेथलेहेम नोगोराबो नैबे एसिया हादरमायाव दङमोन। एसिया हादरमायाव बियो दाबोनो दङ। बेनिखायनो बियो मोनसे जिसु ख्रिस्टनि जे जोनोम जानाय बर'दिना, बियो जारिमिनारि मोनसे जाथाय। आरो जिसु ख्रिस्टआ जारिमिनजों सोमोन्दो थानाय जारिमिननि सासे व्यक्ति। दानिया जोङो नायनि, इसोरनि बिसा जिसु ख्रिस्टआ 2000 बोसोरनि सिगां मानसि महरै नुजाफैबाय आरो बियो संसाराव जोनोम लाफैबाय आरो मानसि महरै गुबुनफोर बादि देरलांनो हमबाय।
नाथाय बे मानसिया गुबुन मानसिफोरनिफ्राय आलादाथारमोन। बियो सरासनस्रा एबा अर्डिनारि मानसि नङामोन। सासे सिख्ला आयथाया गोथार जिउजों सुफुं जानानै गोरबोआव थानानै जिसु ख्रीष्टखौ जोनोम होबाय। बियो इसोरमोन गावनो मानसि महरै संसाराव नुजाफैबाय। बियो इसोरनि फिसाज्लामोन। लुकनि 1:26 35 पदआव जेब्ला जोङो फरायो जों बेवहाय रोखायै नुनो मोनो। दायो बुहुमाव गोबां गिदिर मानसिफोर जोनोम जायो, गोबां साइन्टिस्टफोर जोनोम जायो। दा बिसोरनि जोनोम सानखौ जोङो मानो बेबायदि जिसु ख्रीष्टनि जोनोम जानाय सानखौ जोङो जेरै फालियो बेबायदि जोङो मानो फालियो? मानोना जों मिथिनो मोनो बै मानसिफोरनि जोनोम सानखौ फालिनायजों जोंहा जेबो मोनदेरनाय गैया एबा जोंहा जेबो जिउनि बेनिफिट्स गैया। नाथाय जिसु ख्रीष्टनि जोनोम जानाय सानखौ फालिनाय आरो नाजावनायनि गेजेरजों जोंहा जिबनाव जोंहा बेनिफिट्स एबा मुलाम्फा दङ। बेयाव मोनसे फारागथि। बेनिखायनो बुंदों बियो इसोरमोन, नाथाय बियो एसिया हादरमायाव थानाय बेथलेहेम होननाय नोगोराव बियो स्वयं मानसिनि रुपमाव बियो फैनानैहाय बियो जोनोम जाफैदोंमोन। नाथाय बियो मानसिनि रुपमाव जोनोम जाफैब्लाबो बिनि जोनोमा एकदम आलादाथारमोन। जों बेखौ मिया सोलोंखादों। माबोरै आलादा होननानै जोङो हमनानै लानो हायो जे बियो मोनसे इम्पसिबलमोन, जाथावना नङामोन, नाथाय इसोरनि गेजेरजों बियो पसिबल एबा जाथावना जादोंमोन। माबोरै जाथावना जाखो? जे जोङो हमनानै लानो हायो सासे हौवा आरो सासे हिनजावनि गेजेराव जयै थालायाब्ला माब्लाबाबो गथ' जोनोम होनो हाया। नाथाय दिनै जिसु ख्रीष्टआ बियो जोनोम जाफैदोंमोन आयथा मारियामनि गोरबोआव। जे बेखौ बुंनाय जादों बियो गोथार जिउजों सुफुं जानानै बियो गथ' जोनोम होदोंमोन, जायखौ जिसु ख्रीष्ट होननानै जोङो मिथिनो हायो। दा बेनिखायनो मरियामाबो बुंदोंमोन बियो माब्लाबाबो जानो हाया। नाथाय आरबआ बुंदों जेखौ मानसिजों जाथावा नुयो ने बेबायदि थांदों। गासैबो इसोरा मावनो हायो। जोंनि मानसिनि नोजोराव जाथावाब्लाबो दिनै इसोरनि नोजोराव गासैबो जाफुंजोबो बेबायदि। दा जिसु ख्रीष्टआ जोनोम जाफैदोंमोन मोनथाम गोनांथार उद्देश्यखौ लानानै। आं बे उद्देश्यखौ आङो बुंनो थाखाय थामथिम जाबाय। मानि थाखाय जिसु ख्रीष्टआ बे संसाराव फैनो गोनां जाखो? मा उद्देश्य दङ? माबाफोर उद्देश्य दङ नामा? माबाफोर जाहोन दङ नामा? माबाफोर परिजन दङ नामा? जिसु ख्रीष्टआ बे संसाराव बियो इसोरमोनब्लाबो मानसिनि रूपाव जोनोम जाफैनायालाय थारैनो उद्देश्य दङ। दा जोङो नायनि मा उद्देश्य लानानैहाय इसोरा बे संसाराव गावनि फिसाज्लाखौ बियो जोनोम होदोंमोन। जिसु ख्रीष्टनि संसाराव फैनायनि गुबै उद्देश्य जोङो बेखौ बुजिनांगोन। जिसु ख्रीष्टआ बे संसाराव ओरैनो जानला मोनला फैयाखै, ओरैनो जोनोम जानायसै होननानै बियो जोनोम जायाखै। बेहा मोनसे ओरैबायदि गोनां गिदिर बेहा उद्देश्य दङ। दा बर'दिननि गेजेरजों नैबे उद्देश्यआ नुजादों आरो बेरखांदों। एक नम्बर उद्देश्यआव जोङो नायनि पापनिफ्राय बासाय जानायखौ होनो थाखाय इसोरा मानसिनि रूप लानानैहाय 2021 बोसोरनि आगोल बे संसारावहाय जोनोम जाफैदोंमोन। जोङो बेखौ मिथिनो नांगोन आरो जों बेखौ मिथियो। एक नम्बर उद्देश्यआ जाहैबाय पापनिफ्राय बासाय जानायखौ मानसिफोरनो ओरैनो होनो थाखाय। जागायजेननायनिफ्राय लानानैहाय जे मानसि हारिया पापजोंहाय बन्दी जाबाय, नाथाय आङो माब्लाबाबो पापजों बेबायदि बन्दी जानायखौ आङो माब्लाबाबो मोजां मोननाय नङा। बे साननाया इसोरनियाव दङमोन। आंनि फिसाफोरखौ माब्लाबाबो आङो पापजों संहार जानायखौ आङो लुबैनाय नङा। आङो बिसोरखौ अनखांगोन, आङो बिसोरखौ बासायगोन। बे साननाया इसोरनियाव दङमोन। बेनिखायनो पाप
पापनिफ्राय बासायजानायखौ गावनि बिसाफोरनो थाखाय बे संसाराव थानाय मानसिफोरनो होनो थाखाय बियो जोनोम जाफैदोंमोन। सुबुं माहारिखौ पापनिफ्राय बासायनो जिसुआ बुहुमाव फैबाय। पापनिफ्राय बियो बासायजानायखौ माबोरै होगोन? बेनो जाहैबाय सुबुं माहारिखौ पापनिफ्राय बासायनो जिसुआ बुहुमाव फैबाय। सुबुं माहारि, बे संसाराव गोबां सुबुं माहारिफोर दङ, दाबो सिगांबो गोबां मानसिफोर बे संसाराव दङ। बे संसाराव थानाय मानसिफोरखौ बासायनो जिसुआ बुहुमाव फैनो गोनां जाबाय। बासायनो होननाय बेवहाय मोनसे पइन्ट हाबनानै दङ। बासायनाय बेयो जोबोद मोनसे इम्परटेन्ट खामानि। जों मानसिफोरनि थाखायबो बे बासायनाय खामानिया जोबोद इम्परटेन्ट खामानि। सोरबा जुदि राहा गोथे जादोंब्ला, सोरबा जुदि थैनायनि लामायाव थांदोंब्ला, जोङो मानसिफ्राबो जोङो बेखौहाय बासायनानै लाबोनाया बेयो जोंनि खामानि। दा खुद्रुक इसोराबो नैबे खामानिखौ जोंनि गेजेराव मावबाय। मोनसे एग्जाम्पल आङो लाबोनो सानदों। मोनसे ट्रेन एबा गंसे ट्रेन, बे ट्रेनाव हाजार लाख मानसि गाखोयो। गोबां पेसेन्जार लानानै बे ट्रेना गावनि ट्रेकजों एबा गावनि खारग्रा लामा साइथिंजों बियो खारबाय थायो। नाथाय बियो गोबां हाजार मानसि लानानै बियो गावनि लामाजों फैबाय थादों। नाथाय बे फैबाय थानाय लामायावहाय गोजान जायगायाव ट्रेकआ जनानै दङ एबा ट्रेन साइथिंआ बियो जनानै दङ। जेब्ला बियो बे जनाय ट्रेकखौ मोनहैगोन, बे ट्रेना सौग्रावनानै बेयाव गाखोनाय गासैबो मानसिफ्रा दिनै थेर बेथेर जाजोबगोन एबा थैजोबगोन। बिसोरनो बासायजानाय नांसिगौ। बे ट्रेनखौ बोरै लाखिनो हागोन? बे ट्रेना खारगासिनो दं हाजार मानसिखौ लानानै। बेखौ बासायनो थाखाय सासे व्यक्ति नांगोन। बेबायदिनो सासे व्यक्तिया बे ट्रेनखौ बे ट्रेकनि जे बायनाय बेखौ नुनानैहाय बियो बे ट्रेनखौ लाखियासै। आरो जेब्ला बे ट्रेनखौ लाखिबाय, अब्ला बे ट्रेकआव गोग्लैहैनानैहाय बे हाजार मानसिया नस्थ' जानांगौनिफ्राय बे सासे व्यक्तिया दिनै सेभ खालामनो हायासै, रैखा खालामनो हायासै। खद्र' जोंनि बे जिसु ख्रिस्ट'नि बुहुमाव फैनायनि बे पापनिफ्राय बासायनाय नैबे उद्देश्यआबो बेनो। गोबां बे बुहुमनि मानसिफ्रा पापनि लामाजों थाबायनानै, पापजों खाख्रब जानानै बे ट्रेना जेरै गोग्लैहैनायनि लामायावमोन, बायग्लिहैनायनि लामायावमोन, बेबायदि मानसि हारिया थाबायगासिनो दङमोन पापनि बन्दिजों खाख्रब जानानैहाय। दा बेखौहाय बे पापनि बन्दिजों खाख्रब जानानै जे मानसिया थैनायनि लामायाव थांगासिनो दङमोन, बेखौ इसोरा नोजोर होदों आरो बियो मोजाङै स्टाडि खालामदों। नङा, आङो बिसोरखौ बासायनांथारगोन। बेनिखायनो बियो जोंखौ संहार जानायखौ, बे मानसिफोरनि आत्मानि जे बायफ्लेनायखौ, थैनांनायखौ माब्लाबाबो इसोरा लुबैयाखैमोन। बियो गावनो बासायनो थाखाय बियो फैदोंमोन। जहन 3:16 जोङो बेखौ बयबो मुखस्थ' जोङो थाखायो। इसोरनि जे अननाय, जोंनिखौ नस्थ' जानायखौ नुहुरनानै बे इसोरा ओरैबायदि अनबाय, गावनि सासेल' फिसाज्लाखौ बे संसारनि मानसिफोरखौ बासायनो थाखाय बियो हरबाय। जायानो बेखौ नाजावगोन, फोथायगोन, बेनो थैनायनिफ्राय रैखा मोनगोन। मानसिनि फिसा हौवाया गोमानायफोरखौ नागिरनो आरो बासायनो फैबाय। गोमानायफोरखौ बासायनो थाखाय मानसिनि फिसा हौवाया फैबाय। मानसिनि फिसा हौवाया गोमानायफोरखौ नागिरनो आरो बासायनो फैबाय। गोमानायफोरखौ बासायनो फैबाय। इसोरनि नोजोराव जोंनि जे आत्मा, जोंनि जे जिबन, मानसिफोरनि जिबना ओरैबायदि बेसेन गोसा। जोङो बेसेन होआब्लाबो बे इसोरा ओरैबायदि बेसेन होदों। जाय जिबना, जाय आत्माया दिनै गोमानानै दङ, बेखौ इसोरा मोनदांदों। आरो बेनिखायनो बबे आत्माया गोमानानै दङ बेखौ नागिरफिननो थाखाय, दिहुनफिननो थाखाय दिनै जिसु ख्रिस्ट'आ फैबाय। पापनि गेजेरजों जोंनि आत्माया गोमानानै दंसैमोन। मोनसे एग्जाम्पल लाबोनो सानदों आङो। बेवबो जोंनि आइजोफ्रा बयनिख्रुइ बेसेन गोसा
साबाया हमनानै लायो सना एबा रुपा। बेनिखायनो आइजोफ्रा ओरैबायदि अनो आरो जोथोन लायो सना रुपाखौ जानला मेनला जायगायावहाय हयथ' रावबो दोना। बेखौ रावबो नुस'यै माबा मोनसे लक होनानैहाय बेखौहाय बाक्सुआव आवथायनानै दोनो। जेब्ला बे सनाया गोमायो अब्ला गोबां दुखु जायो। आरो जे जायगायावहाय दोनदों, जे जायगानिफ्राय गोमादों, जे जायगायाव गाहरफ्लांदों सानदों बेवहाय नागिरै हयथ' दिहुनगोन। दा मानसिनि जिउआबो इसोरजों होजानायखा। दिनैहाय बे मानसिनि जिबनादि गोमानायनि लामायाव दङमोन बेखौ नागिरफिननो थाखाय जिसु ख्रिस्ट'आ पापनि गेजेरजों गोमानानै थानाय आत्माफोरखौ नागिरनो थाखाय जिसु ख्रिस्ट'आ फैदोंमोन। लुकासनि 19:10 दे फरायनो। लुकासनि 19:10 बेयाव ओरै होनदों, मानसिनि फिसा हौवाया हफायनायफोरखौ नागिरनो आरो बासायनो फैबाय। स्वयं बेयाव बुंदों मानसिनि फिसा हौवा जिसु ख्रिस्ट'आ गोमानाय मानसिफोरखौ नागिरनो थाखाय महै दं महै गैया बुरखांनो थाखाय बे मानसिनि फिसा हौवाया फैबाय। बे मानसिनि फिसा हौवाया फैबाय। बिफाया फिसाज्लाखौ संसारनि बासायगिरि जानो थिनहरबाय। बिफाया 1 जहननि 4:14 आं फरायबाय थालिया गोलाव जागोन। बिफाया फिसाज्लाखौ संसारनि बासायगिरि जानो थिनहरबाय। बे संसारखौ गोमानानै थानाय मानसिफोरखौ पापजों बन्दि जानानै थैनायनि लामायाव थांनाय मानसिफोरखौ बोखांनो हाग्रा रावबो बासायगिरि गैयामोन। रावबो बासायगिरि गैयामोन, रावबो बासायनो हालिमोन। नाथाय जिसु ख्रिस्ट'आल' बे थैनायनिफ्राय बासायनो हायो। बे जाहैबाय पापनिफ्राय बासायनायखौ होनो थाखाय जिसु ख्रिस्ट'आ सारि जादोंमोन। 2 नम्बराव जोङो नायनि जोंनो गोथां जिबन होनो थाखाय जिसु ख्रिस्ट'आ बे बुहुमाव जोनोम लाफैदोंमोन। 2 नम्बर उद्देश्यआ जोंनो गोथां जिबन होनो थाखाय जिसु ख्रिस्ट'आ बे संसाराव जोनोम लाफैदोंमोन। जोंनि गोनांथिया जाहैबाय, बे मानसिफोरनि गोनांथिया जाहैबाय गोथां जिबनखौ मोननाय। बेनिखायनो जिसु ख्रिस्ट'नि गेजेरजों बे गोथां जिबनखौ दिनै मानसिफ्रा मोननो हाथोंसै, गोथां जिबनखौ मोनथोंसै बेखौ साननानैहाय जिसु ख्रिस्ट'आ बे बुहुमाव जोनोम जाफैदोंमोन। बेखौ एबा जिसु ख्रिस्ट'खौ फोथायग्रा साफ्रोमबो गोथां जिबन मोननो हायो। जाय मानसिफ्रा दिनै जिसु ख्रिस्ट'नि जोनोम जानायखौ फोथायबाय, जिसु ख्रिस्ट'नि जोनोम जानायखौ बुजिबाय आरो जिसु ख्रिस्ट'खौ नाजावबाय, जिसु ख्रिस्ट'नि सेना जाबाय, बे मानसिया दिनै गोथां जिबनखौ मोनबाय। बे मानसिया गोथां जिबनखौ मोनबाय। जायफ्रा जिसु ख्रिस्ट'खौ दिनैसिमबो नाजावाखै हयथ' बिसोरो बे गोथां जिबनखौ दासिमबो बुजियाखै। नाथाय दिनै जोङो बिनि जोनोम आरो बेखौ बुजिनाय आरो बेखौ फोथायनाय, बेखौ नाजावनाय मानसिफ्रा दिनै गोथां जिबनखौ मोननो हायो। जहननि 3:16 जोङो बेखौहाय फरायनि। जहननि 3 दे बेयो गावनि सासेल' सारि जानाय फिसा हौवाखौ ओरैनो होबाय। बेखौ फोथायग्रा साफ्रोमबो हफायि बादि आरो जोबनो गैयै गोथांखौ मोननाय बायदि। बेखौ फोथायग्रा साफ्रोमबो थैनाय नङा, हफायनाय नङा, गोमानाय नङा, नाथाय जोबनो गैयै गोथां जिउखौ मोनगोन। बेनिखायनो बेखौ फोथायग्रा साफ्रोमबो जोबनो गैयै गोथाङा बिनियाव दङ। मानसिनि फिसा हौवाया गोथां जिबना इसोरनि दान। दा नैबे गोथां जिबनालाय मा बेलाय? गोथां जिबनखौदि जिसु ख्रिस्ट'नि गेजेरजों इसोरा जोंनो होबाय। बे गोथां जिबना जोबोद गिदिर। बे गोथां जिबनखौ मोननो थाखाय जोङो सना रुफा,
दोहोन सम्पतिजों जोङो बायनो हाया नाथाय जोङो गोथां जिबनखौ मोननो थाखाय जोङो दिनैहाय थाइसेबो जोङो बेसेन नाङा मानोना बेयाव बुंबाय गोथां जिबना इसोरनि होनाय दान ओरैनो होनायसो बेखौ नोंथांनिफ्राय थाइसे थाखाबो लानाय जानाय नङा नोंथाङा जिसु ख्रिस्टखौ फोथायदोल' बे बुहुमनि मानसिफ्रा जिसु ख्रिस्टखौल' फोथायनांगौ अब्लानो गोथां जिबनखौ मोननो हागोन बेयो ओरैनो होनाय दान इसोरनि थाखाय जोङो जेबो मावाखैमोन नाथाय बे एसे गिदिर बेसेन गोसा गोथां जिबनखौ बियो जोंनि थाखाय ओरैनो होबाय जोङो इसोरनि थाखाय माबाफोर मावदोंमोन खोमा बे बुहुमनि मानसिफ्रा इसोरनि थाखाय माबाफोर मावदोंमोन खोमा जेबो इसोरनि थाखाय मावाखैमोन नाथाय इसोरा ओरैनो बे गोथां जिबनखौ होबाय ग्रेस होननानै बुङो स्टुडेन्टफोरनि लाइफआव बे जायो जोङो बेखौ बुजिनो थाखाय एग्जाम्पल लाबोनि सासे फरायसा बियो फेल जाखाबायमोन मोनफ्रोमबो साबजेक्टआव बेखौ हमबाय जे बेहा पास जानायनि गोहोआनो गैया नाथाय जेब्ला बेखौ पास खालामनोब्ला बियो जिखिनि लिरबाय बे लिरनायनि मार्क्सखौ बियो मोनखाबाय बे मार्क्सखौ बियो मोनखाबाय आरो बेहा जेबो राहा गैलिया नाथाय बेखौ पास खालामनो थाखायब्ला बियो 20 नाम्बार मोनबायब्ला फार्स्ट नाम्बारखौ बेनाहाय होदेरनांगोन बेखौ मा होननानै बुंगोन ग्रेस मार्क होननानै बुंगोन ग्रेस मार्क होननानै बुङो हयथ' जोंनि गेजेरावहाय ग्रेस मार्क लानानैहाय पास जानायफोर थानोबो हागौ बा थायाबो जानो हागौ जायफ्रा ग्रेस मार्क लानानैहाय पास जाबाय बिसोरो मिथिगोन दा बेनिखायनो जोङो इसोरनि थाखाय जोङो जेबो मोननांगौ गैखालिमोन 1 नाम्बारबो मोनदेरनांगौ गैखालिमोन नाथाय बे गोथां जिउखौ इसोरा जोंनो ओरैनो होबाय बेसे गिदिर अननाय ने जोङो जेबो मावाखैमोन नाथाय बियो अननानै जोंनो बे गोथां जिबनखौ होबाय हमनानै लाबाय सोरबा जुदि सासे मानसिया आंनि थाखाय गाहाम मावब्लासो आंनि थाखाय मुलाम्फानि खामानि मावब्लासो आङो बेनोहाय आङो बेखौ अननानैहाय आङो बेनोहाय हरगोन पकेट खरस आरो बिनि मावनायनि हाजिरा खरस नाथाय जाय मानसिया आंनि थाखाय मावाखै आंनि खामानिबो मावना होफैयाखै आंनि लेबारबो जाफैयाखै आङो बेनो माब्लाबाबो ओरैनो हरनाय नङा ने बुजिनो थाखाय आरोखि बेबायदि दा बेबायदिनो इसोरा जोंनि थाखाय एसेबां जोंखौ अनबाय बियो गोथां जिबनखौ होबाय जिसु ख्रिस्टखौ फोथायग्रा साफ्रोमबो गोथां जिबनखौ मोननो हायो रमारिनि 6 आयदा टेस्टफोर आङो बेखौ फरायबाय थायो नाथाय बे गोथां जिबना इसोरनिफ्राय ओरैनो होनाय बियो दानसो दै जोबथारनायाव जोङो नायनि 3 नाम्बार पइन्टआवहाय गोथां जिबननि बेलायावनो गोथां जिबना जिसुनियावल' दङ सारा दुनियावहाय नागिरबायब्लाबो सारा दुनियानि मोनबेसे धोरोम दङ बेयाव उदिसलाबायब्लाबो गोथां जिबन होननायखौहाय गोथां जिबनखौ बे जोबनो रोङै जिबनखौ बेखौ मोननो हानाय नङा गोबां मानसिफ्रा दिनैबो दाबोनो नागिरगासिनो दङ गोथां जिबना महाय दङ बेखौ नागिरनानैनो गुबुन गुबुन लामा लानानै गुबुन गुबुन धोरोम लानानै दिनै इसोरखौ सिबिदों नागिरबायदों फुजा मोदाय दावदाय फुजिदों नाथाय मोननो हायाखै एकमात्र जिसुनियावल' बे गोथां जिबना दङ 1 जहननि 5 आयदा 11निफ्राय 12 पद बेवहाय बुंदों ने जिसुनियावल'नो गोथां जिबनखौ मोननो हायो जायफ्रा जिसुखौ नाजावबाय बिसोरो गोथां जिबनखौ मोननो हाबाय आरो 3 नाम्बाराव जिसु ख्रिस्टनि बे संसाराव जोनोम जाफैनायनि उद्देश्य बेनो गोथां आशा होनो थाखाय बे मोनसे ओरैबायदि जोंनि गेजेरावहाय मोनसे आशा होनो थाखाय जोंनि ख्रिस्टियान लाइफआ जोंनि जिसुखौ मिथिनाय नाजावनाय बिनि जोनोमखौ नाजावनाय मिथिनाय मानसिफोरनि जे लाइफआ आशा गैयै नङा मोनसे गिदिर आशाखौ लानानैहाय जिउ खुंनाय मोनसे जिबन जायखौ बुंदों गोथां आशा होनो थाखाय जिसु ख्रिस्टआ बे संसाराव बियो जोनोम जाफैबाय जिसुआ बुंदों आंनो सिखांफिननाय आरो गोथाङा जेब्ला बियो देरलांदों आरो बियो मिनिस्ट्रि खालामदों आरो गोबां मानसिफोरनि गेजेराव बियो प्रसार होदों थैनायनि उनाव बियो थांखांफिननानै जेब्ला बियो बुंदों बे खोथाखौ आंनो सिखांफिननाय आरो गोथाङा जिसु ख्रिस्टआ
बियो थैदोंमोन आरो सानथाम हरथाम बियो हाखर सिङाव थादों नाथाय बे गोथां जिबन लानानै बियो सिखांफिनदों बेनिखायनो बुंदों आंनो सिखांफिननाय आरो गोथाङा दिनै संसाराव सोर बुंनो हादों बेबायदि सोर आसा होनो हादों बेबायदि गिदिर गिदिर मानसिफोर दङ साइन्टिस्टफोर दङ बे संसारनि रावबो मानसिया बे आसाखौ होनो हायाखै नाथाय इसोरनि बिसा जिसु ख्रिस्टआ बे आसाखौ दिनै होनो हादों जहननि 11 आयदा 25निफ्राय 26 जोङो बेखौ फरायनि जहननि 11 आयदा 25 जिसुआ होनबाय आंनो सिखांफिननाय आरो गोथाङा आंखौ फोथायग्राया थैब्लाबो गोथाङैनो थागोन आरो गोथाङै थानाय आरो आंखौ फोथायग्रा साफ्रोमबो जोबथाराजासे थैथारनाय नङा नोङो बेखौ फोथायो नोङो बेखौ फोथायो नामा आंनो सिखांफिननाय आरो गोथाङा जिसु ख्रिस्टआ बे स्वयं बुंबाय आंनो थैनाय आरो सिखांफिननाय जायया आंखौ फोथायगोन जायया आंनि जागोन आं जेरै थैबाय आरो हाखरनिफ्राय सिखांफिनबाय बेबादिनो नोंसोरबो सिखांफिनगोन जोङो मोदोमाव थैब्लाबो जे जोंनि आत्मा बियो जिसु ख्रिस्टनि आत्माया जेरै गोथां बे गोथाङै थादों जोंबो बेबायदिनो गोथाङैनो थागोन बे संसारनि मानसिफ्रा जिसु ख्रिस्टखौ फोथायग्रा साफ्रोमबो थैब्लाबो बियो गोथाङैनो थागोन आंखौ फोथायग्राया थैब्लाबो गोथाङैनो थागोन जायहा जिसु ख्रिस्टखौ फोथायबाय बियो थैब्लाबो गोथाङैनो थागोन आरो गोथाङै थानाय आरो आंखौ फोथायग्रा साफ्रोमबो जोबथाराजासे थैथारनाय नङा माब्लाबाबो जिसु ख्रिस्टखौ फोथायनाय मानसिफ्रा थैथारनाय नङा गोथाङै थानायफ्राबो थैनाय नङा आरो थैनानै थांनाय मानसिफ्राबो थैनाय नङा बेवहाय बुजिनो थाखाय एसे गोब्राब जानो हागौ दै जोंनि बे हानि मोदोमा थैनो हागौ नाथाय जे जोंनि जे आत्मा जोंनि बे इसोरनि होनाय जिबन बियो जिसु ख्रिस्टनि जिबना जेरै गोथाङै बियो सिखांफिनदोंमोन बेबायदिनो जोङो सानसे थैब्लाबो सिखांफिनगोन बेनिखायनो बुंदों थैब्लाबो गोथाङैनो थागोन होननानै जिसु ख्रिस्टआ जेब्ला बे संसाराव गावनि मानसिफोरखौ लांनो थाखाय फेंफा सुनानै बियो फैगोन बे समाव थैनानै थांनाय गासैबो जिसु ख्रिस्टखौ फोथायनाय मानसिफोरा सिखांफिनगोन बेसेबा गिदिर मोनसे आसा ना जोङो बे आसाखौ लानानैहाय दिनै आगान सुरगासिनो दङ जोंनि ख्रिस्टियान लाइफआ दिनै आसा गैयै नङा गुबुन धोरोम गुबुन व्यक्तिफोर बायदि नङा जोङो स्पेसियेलि दिनै मोनसे गिदिर आसा बे आसाखौ नोङो क्ररपति होनानैहाय बायब्लाबो नोङो मोननो हानाय नङा नाथाय जिसु ख्रिस्टखौ फोथायनाय जे मानसिफ्रा बेसेन नाङाजासे बे आसाखौ लानानैहाय दिनै हान्थिगासिनो दङ जोङो बिनि सोमोन्दै जोंनि फैबाय थानाय बाइबेल स्टाडियाव जों गुवारै जोङो मिथिनो मोनगोन जे जोङो सानसे थैब्लाबो सिखांफिनगोन जिसुजों लोगोसे जोङो थांफागोन दा बे मोनसे गिदिर आसा आरो जोङो नायनि इसोरा गावनो जबान आरो समाय लादों गावजों सोरगोआव लांनो हिब्रुनि 6 आयदा 17निफ्राय 18 जहननि 14 आयदा 1निफ्राय 3 बियो गाव मोनसे गिदिर आसाखौ बियो होलांबावदों आं नोंसोरखौ माब्लाबाबो गालांनाय नङा आं नोंसोरखौ सानसे लांनो फैगोन नोंसोरो नेनानै था आं जेराव थाहैगोन बिफानि रायजोआव सोरगोआवहाय नोंसोरबो बेयावनो थानो मोनगोन ना बे आसाखौ जिसु ख्रिस्टआ बुंलांदों जहननि 14 आयदा 1 जोङो नायनो नोंसोरो गोसोआव दुखु दाखालाम आरो गोसोआव बादाव दाजा जिसुआ बिसोरखौ होनबाय इसोरखौ फोथाय आंखौबो फोथाय आंनि आफानि न'आव गोबां थाग्रा जायगाफोर दङ आरो आङो नोंसोरनि लागै जायगा थाम-थिम खालामनो थांनोसै गैयाब्ला आङो नोंसोरनो खोन्थानायमोन मोनसे आसाखौ होदों नोंसोरो सिन्था खालामनो नाङा दुखु खालामनो नाङा बे संसारनि हाबिलासफोरजों नाख्रेबजादोंब्लाबो नोंसोरो दुखु दाखालाम आं नोंसोरनि थाखाय जायगा थाम-थिम खालामनो थांनोसै जेब्ला आङो
जायगा थामथिम खालामनो हागोन अब्ला आं नोंसोरखौ लांनो फैगोन लांनो फैगोन आङो थांनानै नोंसोरनि थाखाय जायगा थामथिम खालामखांब्ला आङो फैफिननानै नोंसोरखौ आंनियाव लांफागोन अब्ला आं थानायावनो नोंसोरबो थागोन जिसु ख्रिस्ट'आ बहा थायो बे जाहैबाय बिफानि रायजोआव सोरगो रायजोआव बे रायजोआवहाय बियो जोंखौ लांफागोन जोंखौ गुबुन जायगायावसो नोंसोर थादो होननानै जिसु ख्रिस्ट'आ दोननाय नङा गावनि खाथियावनो बियो लांफागोन जिसु ख्रिस्ट'आ जोंखौहाय ओरैबायदि मोनसे बियो मोनसे रायजो जागोन गावनि खाथियावनो जोंखौ लांफागोन अनजाग्राफोर बेसेबा गिदिर बियो आसा होदों आं थानायावनो होनदों जे सियाराव जिरायगोन बे एखे लाइनावनो जोङो जिरायनो मोनगोनबो जानो हागौ जे न'आव जिरायगोन बेयावनो बे बाउन्ड्रियावनो जोङो जिरायनो मोननोबो जानो हागौ बेसेबां गिदिर आसा होदों जोंखौ गुबुन जायगायाव दोननो नागिराखै बेनिखायनो बे आसाखौ जिसु ख्रिस्ट'आ होदों जोंनि जिबनाव हपलेस आसा गैयै जिबन दङमोन आङो सानो जिसु ख्रिस्ट'खौ दासिमबो नाजावै मानसिफोरनि जिबनाव जायफ्रा जिसु ख्रिस्ट'नि गोजोननायनि रादाबखौ गोथां जिउनि रादाबखौ दासिमबो नाजावनो हायाखै बिथांमोननि जिबनावहाय दिनैहाय आसा गैयै जिबना दङ थैनायनि उनाव जोङो सोरबा मोसौ जायो सोरबा बोरमा जायो सोरबा माबा मोनसे उजियो नै बे मोनसे कनफिउज एबा मोनसे आसा गैयै जिबनखौसो बे जिउआबा बहाय थांगोनब्रा नै बेबायदि आसाखौसो लानानै हयथ' दङ नाथाय जोङो दिनै जिसु ख्रिस्ट'नि गेजेरजों जोङो बे आसाखौ जोङो मोननो हागोन जिसु ख्रिस्ट'आ जुदि जोनोम जाफैयामोनब्ला जोङो बे आसाखौ मोननो हागौमोन खोमा जोंनि जिबना आसा गैयै जागौमोन बेनिखायनो आङो सानो जेसेबांनाखि बिमा बिफाफोर लाइमोनफोर उन्दै गथ'फोर जोंनि इसोरखौ सिबिनाय ख्रिस्टियान जिबन खांनाय जिसु ख्रिस्ट'नि उन उन थाबायनायनि मेन उद्देश्यआ जाहैबाय जोंहा मोनसे आसा दं बेनिखायनो जोङो सोलोंनि दिनैनि जे गाहाम बाथ्रानि गेजेरजों जिसु ख्रिस्ट'आ बे संसाराव मानो जोनोम जाफैदोंमोन जोंहा बेखौ लानानै मा रंजानाय दङ जोंनि रंजानाया माबा मोनसे उद्देश्यथ' दङ माबा मोनसे उद्देश्यथ' दङ जायनि थाखाय जोङो थानो हायाखै रंजानो गोनां जादों जोंनि रंजानायाबो उद्देश्य दङ जोंनि बेबायदि गोजोननायाबो उद्देश्य दङ जों ओरैनो गोजोनाखै जोङो ओरैनो रंजायाखै जोंनि जिबना ओरैनो सान्थि जायाखै उद्देश्य दङ उद्देश्यआ जाहैबाय जोङो दिनै पापनि बन्दिनिफ्राय जोङो बहनजाबाय जोंनि जिबनाव बयनिख्रुइ देरसिन समस्याया जाहैबाय पाप आं बे खोथाखौ बुंबाय थायो आरो आं जोबोद मोजां मोनो जायनि थाखाय इसोराबो बे समस्याखौ सुस्रांनो थाखायनो दिनै बियो गावनो सारि जाफैनांबाय बे पापनि समस्यानिफ्राय जों दिनै उदांस्रि मोनबाय आरो जोंनो गोथां जिबन दिनै इसोरा होबाय जोंनाव दिनै बयनियावबो गोथां जिबना दङ आरो गोथां आसा मोनसे हकखौ इसोरा जोंनो होबाय दिनै नोंथांनियाव बे आसाया दङ जोङो दिनैनि बे रावनि गेजेरजों जोङो दिनै गावखौ कम्पेयार खालामो गावखौ जोङो रुजुनानै जोङो नायो आंनियाव बे आसाया दङ नामा जिसु ख्रिस्ट'खौ आङो फोथायनायजों आङो थैनानै थांब्लाबो गोथाङै थाब्लाबो आङो माब्लाबाबो थैथारनाय नङा बे आसाया आंनियाव दङ नोंथांनियाव दङ जोङो बेखौहाय गावखौ रुजुनानै नायो जिसु ख्रिस्ट'नि बे बुहुमाव फैनायजों आरो गोथां आसाखौ मोननो हाबाय आरो थैब्लाबो सिखांफिनगोन होननानै जिसु ख्रिस्ट फैफिनब्ला बेजों सोरगोआव थांफागोन होननानै रोखा जाबाय जोङो गावखौ कुइसन खालामनि आङो थैब्लाबो जिसु ख्रिस्ट'जों सिखांफिनगोन आरो सानसे आङो जिसु ख्रिस्ट'जों थांफागोन बेयाव आङो क्लियार जाबायना जायाखै आङो बेबायदि जानो हाबायना हायाखै बे आसाखौ आङो दिनै लानो हादोंना हायाखै जों रोखा जाबायना जायाखै जोङो गावखौ जोङो रुजुदोनि फै जों जिसु ख्रिस्ट'खौ जोंनि जिबनाव जायगा होनानै
अरायबो थामथिम जानानै थानि जोङो दिनैनि बे समनि गेजेरजों लागारबो जोङो जिसु ख्रिस्टनो जोंनि अन्तराव जायगा होगोन जेब्ला जोङो जिसु ख्रिस्टनो जोंनि अन्तराव जायगा होगोन अब्लासो जों लागारबो थामथिम जानानै थानो हागोन जोङो रेडि आइ एम रेडि होननो हागोन जोङो बयबो आइ एम रेडि आं जेब्लायबो थामथिम होनग्रा जोङो जानो नांगोन जों मिथिगौ जोंनि जिबना जोंनि मोदोमा बे संसारावहाय दानो दं दानो गैया दिनै उमुक रुंसारि जागोन गाबोन उमुक गिदिर जागोन जोङो बेखौ जोंनि खोमायावहाय जों खोनाबाय थायो बेनिखायनो फै जोङो बुंनि आइ एम रेडि आं जेब्लायबो थियारि जोङो बयबो थियारि जानानै जोङो थानि इसोरा जों बयखौबो बे गाहाम बाथ्रानि गेजेरजों आशीर्बाद दान खालामथोंसै आमेन जोङो बयजों